Segra jalan bertempur kira kasih Emran kumsisi नै लाइटआ थावाखै आरोना लोगोफोर दुर्गा फुजानि थाखाय साजायदों ओमफ्राय नै लाइटआ दासो लागायदों आरोना लोगोफोर ओरै लागायलांगासिनो दं जायाखैनो खोमसि स्टारनि दखानाव हेलो एभ्रिवान वेलकाम टु माय चेनेल नोंथांमोनखौ गोजोन मोनाबिलि बयबो बरायबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं आङो दायो दुर्गा फुजा आरोना लोगोफोर नोंथांमोनसिम ब्लग भिडिअ लाना फैलायबाय आरो नोंथांमोना भिडिअखौ आंखौ नायनो मोजां मोनोब्ला भिडिअखौ लाना फैनायसै बिथिंजाय दङ मिथाफोर बानायदों आरोना लोगोफोर मेथाइ बानायदों आं लोगोफोर नै बिथिं मिथापान आरोना लोगोफोर इथिं मिथापान मारगासिनो दं नै ओमफ्राय नैथिं मोसानाय सोलिगासिनो दं लोगोफोर Last day आरोना लोगोफोर दुर्गा फुजानि ओंखायनो सिंगार लाबोदों लोगोफोर जोंना दुर्गा फुजा सानथाम जायो आरो दै लोगोफोर ओमफ्रायनो साननैयाव ओरैनो मोसानाय जासिगोन ओमफ्राय सानसेयाव ओरैनो सिंगार लाबोयो आरोना लोगोफोर मिसिंफोरनि गामियावसो बेखायनो लोगोफोर मिसिंसो लाबोजोबो आरोना लोगोफोर सिंगारखौ ओमफ्राय नैथिंजाय दङ दखानफोर आरोना लोगोफोरनि